क'क्राझार बिसमुरियाव 1996 इं मायथाइयाव हारियारि दाङाबाजियाव नखर सिलिंखार जाजानाय सुबुंफोरा खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। सोरखारा फैयो आरो थाङो, नाथाय 1996 इं मायथाइयाव सोमजिनाय हिंसायारि जाथायजों भुगिनांनाय दुखुथिया नखरफोरा दिनैसिमबो सोरखारि मदद मोनाखै, जायनि थाखाय अनसुंथाइ मोनैनि गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। 1996 इं मायथाइयाव बर' आरो आदिबासि हारिनि गेजेराव हारियारि दाङाबाजि जानाय दुखुथिया नखरफोरा दिनैसिमबो अनसुंथाइ मोनाखै। थार बिजिरनाय मोननांगौनि दाबि आरो सोरखारनिफ्राय राङारि अनसुंथाइ मोननांगौनि दाबिजों क'क्राझार जिल्लानि बिसमुरियाव दुखुथिया नखरफोरा आखायाव प्लेकार्ड, बेनार, फेस्टुन लानानै दिनै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। चिरां आरो क'क्राझार मावरिया रिलिफ कमिटिनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि बिसमुरि तुलसी झरा दैमु क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव हारियारि दाङाबाजियाव नखर गोमाजानाय गं 4,000निबो बांसिन सुबुंफोरा खुद्रिसारनाय दिन्थिफुङो आरो सोरखारनि खाथियाव थाबैनो 50,000 राङारि अनसुंथाइ होनांगौ होननानै दाबि दैखांदों। जाथायखौ लाग्रोना बुं। 1996 बेवहाय बर' आरो आदिबासि बबेबा खनायाव मुस्लिमजोंबो जाबाय, बहुद आलाय आथानि जाबोबाय। नाथाय बांगालफ्रा आरो आदिबासिफ्रा धरना होनानै मोनबाय 50,000 खरि पुनर्संस्थापनखौ। नाथाय जोंनि बर'फ्रा धरना होनो रोङैयाव माने जों नागारजानाय बादि जादों, नागारलांजादों। जोंखौ सिनायाखै आरो जोंनि स्रि स्रि दरखास्त होनायखौ जों गनायाखै। बिनिखायनो जों दा सिगांनि कंग्रेस सरकाराव दाबि खालामदोंमोन, बिदोंमोन। चिफ मिनिस्टारनि क्वार्टारावबो थांनानै बुंलायबावदों, बिलायबावदों, मेम'रेन्डाम होदों, होनब्लाबो जोंखौ खेल खालामाखै। बिनिखायनो सन'वालनि दिनावबो सन'वालनो बङाइगावआव प्रथम चिफ मिनिस्टार जानाय समाव बङाइगाव मिटिं खालामनायावबो मेम'रेन्डाम होदोंमोन। बिथाङा आं नोंनि स्टेटखौ ग्रहण खालामबाय फाइलखौ होननानै बुंदोंमोन। नाथाय बिथाङा 5 बोसोर एरायलांबाय, बिथाङाबो मावना होआखिसै। बिनिखायनो दा जोंनि बे बर्तमान दि गभर्नमेन्ट गोदान सालायदों हेमन्त बिश्व शर्मा सारा, जाहाथे जोंनि गरिब गुन्द्राखौ मोजाङै जाहाथे नायो, गोख्रैनो जाहाथे जोंनि सेंसनखौ बे बारावनो नैबे साननै दंबावो मार्चआ, बेखिनि दिनावनो एकदम बाजेटआ जाथारनांगौ। अननानै जाहाथे डिसि सारा थाबैनो फाथायहरो, हेमन्त बिश्व शर्मा जाहाथे बाजेटखौ खालामो। आं बेखौनो बुंनानै बिटिआर सरकारनि सायाव मा बुंनो सानो? बिटिआरनि सरकारनि सायावथ' जोंहा प्रमद बर'नि सारनि सिगाङाव बुंगासिनो दं आरो बिथाङाबो नाजागासिनो दं, बुंगासिनो दं। नाथाय दा हेमन्त बिश्व शर्मा आखायाव लादोंना लायाखै, बिनिखायनो लागोन लाया जों गोसो फोथायाखै। बिनिखायनो रायजोयैनो ओंखारनानै दिनै डिसिनो जों मेम'रेन्डाम होनो नागिरदों आरो होसिगोनबो नै दानो। आरो दिनैनि बिथोरावनो जाहाथे अननानै हजों मेसेजाव फाथायो, जाहाथे हेमन्त बिश्व शर्मा आरो रेभिनिउ मिनिस्टार जाहाथे गोख्रैयैनो दिनै गाबोननि बिथोराव जाहाथे बाजेटखौ आखायाव लायो, बेखौनो बुंनानै आं फोजोबबाय। 50,000खौ जोङो मोननांगौ हिसाबै जोङो आसा खालामनानै दङ। बेनिफ्राय बे 50,000आव आदिबासिया मोनबाय, बांगाला मोनबाय, जों बर' मानो मोनाखै? जाथाया सोरजों जादों? बर'जों जादों। दा बेनिखायनो जोङो नैबे 50,000खौ जोङो डिमान्ड खालामगासिनो दङ। बेसेबां नखरफोरा? जोंनि दा नखरा जोंनि 4,285 चिरां, क'क्राझार ओमफ्राय दतमा लानानै बे मोनथाम। आथिखालनि सरकारनि सायाव मा खावलायनो सानो नोंथाङा? दा जोङो बे मोननांगौ फिथाइखौ जोङो सरकारनाव दा दाबि खालामनो गोसो जादों आरोखि, आरो जोङो खावलायदों जोंनो अननानै बे फिथाइखौ जोंनो होयोब्ला गाहाम जागौ। नाम बिपिन कुजुर। मैं আজি 1996 চনৰ পৰা আজি জাতি সংঘৰ্ষত আমি বহুত হাৰাশাস্তি হৈ আজি 1996 চনৰ পৰাই আজি কিছুমানে মানে আমাৰ আদিবাসী আৰু কিছুমানে বঙালী মানুহ, এই মুছলিম মানুহ, ইহঁতে 50,000 কেজি ইহঁতে সাহায্য পাইছে। কিন্তু আজি দুখৰ বিষয়, আজি আমি আজি 4,285 ঘৰ ফেমিলি আজিলৈকে আমি একো পোৱা নাই চৰকাৰৰ পৰা। আমি বহুত দিনৰ পৰা কংগ্ৰেছ চৰকাৰৰ লগত আমি যুঁজি আছোঁ, দাবী কৰি আছোঁ, কিন্তু আজিলৈকে কংগ্ৰেছ চৰকাৰ আমাক কোনো ধৰণৰ ব্যৱস্থা কৰি দিয়া নাই। যাতে এইবাৰ
আমি আজি ধৰ্ণা কৰাটো আমাক পুনৰ সংস্থাপন পাবৰ কাৰণে চৰকাৰৰ পাছত আমি দাবী কৰিছোঁ। আজি বিটিআৰ চৰকাৰত প্ৰমোদ বড়োকে যাতে আমি আগতীয়াকৈ কৈ আছোঁ আৰু কৈছোঁ। আজি এতিয়া অসম চৰকাৰে হেমন্ত বিশ্ব শৰ্মা চৰকাৰে যাতে এইবাৰ আমাক এই 4,285 ফেমিলিক পুনৰ সংস্থাপন দিয়াৰ কাৰণে যাতে অনতিপলমে আমাক শীঘ্ৰে এই ব্যৱস্থা লোৱাৰ বাবে আমি চৰকাৰক আহ্বান জনাইছোঁ। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।